रायजोआव दैबानाखौ लानानै रायजो सरकार बिटिआर सरकार गावबागाव ओनसोल लायै ओनसोलखौ नोजोर होनानै मन्त्रि एमएलए एमसिएलए इएम बिथांमोननो साफा साफा दैबानानि जेंनाखौ नोजोर होनो आरो फोनांजाब राहा लानानै मदद होनो बिबान होनाया जादों। बेबायदिनो बिटिआर सरकारनिफ्राय गासैबो दोलोरि मावथि इएम एमसिएलए बिथांमोननो थाद'नाय गैयै दैबानाजों भुगिनांनाय ओनसोलाव बिबान होनाय जादों। बेबायदिनो बिजनी ओनसोलाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ सुबुं फोनांजाब राहा लानो थाखाय बिबान होनाय जादों आरो दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिआरनि दाब दाब ओनसोलजों लोगोसे बिजनीआव मैखोमै दैबानाजों मोगा-मोगि भुगिनांनाय नखर ओनसोल आरो सुबुंफोरजों बाहागो लाफानायजों लोगोसे अरायसम रायजोनि मदद होनाय खामानि मावनायनि बाथ्रा होनाय जादों। लोगोसे बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर' बिथांजों लोगोसे बिजनीनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों मदद होफानानै दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायोदि रायजोनि बेबायदि भुगिनांनाय समाव अरायसम रायजो राजाजों थाफानानै मदद होलांनाय खामानि मावगोन होननानै रायजो राजानिसिम गोख्रों खोथा होयो। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।